नोंजों फरमेलिस खालाममारबाय दा नों मादार सुद इउ मादार सुद इउ मादार सुद सोरखौ मादार सुद होनदोंलाय नों सोर नोंलाय नों सोर नों ओमफ्राय माबोरै गैया आंखौ माबोरै रायलायनो हाखो नोङो कनफारेन्सआव दङ बुजिदों ओमफ्राय नों लाजिदों ना लाजियाखै हो मैदेर नोंसो सैमानि फिसा आंनि फैसा थाखा लायनानै जानाय नङा मैदेर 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 नों आफानिसो जादों मैदेर साला मैदेर आंनि फिसाया नोंनो ब्लगाव 1,25,000 फैसा हरनानै नों बिजोंसो माहाजोन जादों मैदेर नोङो हिनजावजों सिख्लाजों थाफायदों नोङो मेकआप लानायजों लाजियो नोंनि मेन्टेलिटिया मोजां नङा मैदेर नोंनि खर'आ मोजां नंला लाजियाखै नोङो बे सिख्लाजों फेसन श'आव थादों नोंहा फिसा दंना गैया मा जाम्बा सासालाय हिनजावआ जाम्बा जायो नामा हिनजावआ जाम्बिसो जायो नोंहा फिसा दंना गैया बिगिला सोर मैदेर बिगिला सोर प्रेमा सोर जाम्बा नङा आं हिनजावखौ जाम्बिसो होनो जाम्बा हिनजावखौ जाम्बिसो होनो मा जाम्बा गैया बुरबक नों बुरबक आंखौ बुरबक दा ननसेन्स नोङो मैदेर मा लेवरा नोङो मादोंला लाजियाखै नोङो बे सिख्लाजों मानो थादों नोङो मा माबा दं नोंहालाय नोंनि ब्रेनाव मा जादों मिथिदों नोङो नोंनि मेन्टेलिटिया ननसेन्स मैदेर ननसेन्स मैदेर नोङो मालायनि थाखा थगाय ओरै थगायलाय मारवालि थाखा नांगौ नोंलाय ननसेन्स लाजिया नोङो मैदेर नों लाजिदोंना लाजियाखै नोङो दा सिख्लाजों थानानै लाजियाखै नोङो बे आफाथिया सोर बे आफाथिया नोङो सिख्लाफोरजों थाना मा गोजोनदों नोङो लाजियाखै नोङो नोंनि बिदिलखौ गोसोखांदोंना गोसोखाङाखै प्रेमखौ गोसोखांदोंना गोसोखाङाखै नोंलाय आंखौ गोसोखांदोंना गोसोखाङाखै बबेजों थायदोंलाय बबेजों गोजोमहैदों नोंलाय बबे दैयाव गोजोमहैदों नोङो मादारखौ जा लाजिनो रोङो बे रिमजिया खाथिजों मानखायदों नोङो लाजिया नोङो मैदेर लाजिनो रोङै मैदेर मैदेर नों लाजियाखै नामा मैदेर नों लाजिदो नोंनि मेन्टेलिटिया गैला नोंनाव मेन्टेलिटि गैला नों लाजिदो मैदेर लाजिदो नों मामोन नोंनि फिला बिराद गुवारमोन नोंनि फिला दिनै नोंनि फिला गैला जिर' फैबाय बोथिबो गैला नोङो बोथिबो गैला लाजिनो रोङा नोङो बबेजों गोजोमदों नोंलाय दै मुदायाव थाहैनाय बायदि मोनदों नोङो थान्दानो लाजियाखै नोङो नोंखौ बेसेबां सनमान होयोमोन जोङो बेसेबां सनमान नुबानो इसोर फैनाय बायदि मोनोमोन दिनै मा खालामना लाखो नोङो नोंनि माबाया मानो बिदि जाखो नोङो आंनि माबाया बिराद गिदिर होनो गोसोआ नोंनि गोसोआ गिदिर नङा मैदेर नोंनि गोसोआ बिराद फिसासो गैला नोङो नोंनि फिसाया जिर' फैबाय लास्टआव नों थैनांगोन मैदेर नों थैनांगोन मैदेर बबे भाषाजों रायलायदों नोंलाय बबे भाषाजों रायलायदों नोङो नोंसो सिखोमोन बबे भाषाजों माखौ एग्रिमेन्ट खालामदों नोंलाय फैथों सनियाखौ लाबोलाय लाबो दम दंबा इउ वारिं मादार सुरा नोंनो मादार फाखानो नोंनो नोंनि मोजां मोननाय मानो मादार फाखा बबेयाव गोजोमदों नोंलाय लेवरा मादार फाखा दाउला लाजिनो रोङै दाख्लै होनबाय सनियाया सिखा गेसाव दिनै होनबाय सनियाया सिखा मोजां मा बेलाय लाजियाखै नोङो मा जाखो बियो मा जाखो सोरबा उमुगा सोरबा फोरलाया नङा सोरबा उमुग सोरबा फोरलाया नङा नोंनि ब्रेनखौ एसे साननानै नायदो नोंनि मेन्टेलिटिया मोजां नंला
नोंना मिथिया मोजां नोंला आंजों रायलायनानै नोंनो माबाया नोङो नों मा गोसो जालांगोन नोङो गोसोआ बिराद आंना गिदिर होनो गोसो फिसायासो गदाय गोसोयो गदायखौ लाबोथारदो नायथारनो जोङो फै लाबो नायनो आल्ला नोंखौनो बिराद राजा सानदों नोंनाव जिर'सो नोंबौआबो आंखौ हाया आं गिनानै फावसोग्रानि फिसा नङा नोंनि फावसोनिया बेनो जाय मानसिया अख्रा अग्रु बेहा लाजिनायबो गैया गिनायबो गैया बे मानसिया सोमब्रयो बे मानसिया सोमब्रबाय आरो सोमब्रबायबो नोङो दा सोबख' जादों सनियाजों सोबख' जादों मा लेवरानोबाव थाहैनांगौ नोङो न' गैया नामा नोंहा साला मालायनि टेन्डारजों मालायनि माबाजों जाग्रा साला नोङो बबेनिजों लाब गैया नोङो दाउला नोंनासो गेसावजों बर'फ्रा सोलायग्रा गेस होनलायग्रा लाबनो रोङो लाजियाखै नोङो लाजियाखै नामा नोङो बबे सेंग्रानि एक्टिं खालामदों खानाय दंना गैया थख्लाख्लानि सनिया माखौ गोसो होदों बियो लामानि आफाथिया सनिया माखौ गोसो थाखानि नोंखौ थाखानि लबावसो नोंखौ साननैल' लागोन मैदेर बियो साननैल' ओइ मैदेर नोंनि खुगाया बिदिखौ मिथिनानै सनिया बोजोबदों मैदेर ओइ मैदेर खामनाय तुमार खामनाय नों जिर' फैबाय लास्ट सिजेनाव नोङो लानानै प्लास्टिक खननांगोन मैदेर प्लास्टिक सोर लोदैलै बियो बेवाइफोर बिदि होननानै जायालै मिथिबाय बे नोंनि बिसिखौ एसेबां रायहरदों नोंनि बिसिखौ माबायदि भाषा बुंदों नोङो सोर बेटा पारमिसन होदों नोंनो आंनो पारमिसन होनायनि खोथा नङाथ' बेवाइफोर बेबायदि नङाथ' पारमिसननि खोथा मा बिमाबो फिसाबो थांनानै थायोला बिसिया माबायदि जादों हप्लेसानो जाथों दे हप्लेसानो जाथों नोंनि थाखाय जों जाखासै नोंनि जायाखै आं दे आजौबो रावनिबो जायाखैना दे मानो नों मालायनाव मानो फन हरनांगौ मानो आंनि बिनानावखौ मालाय मानो अयथासार खालामबाय थादों बुफैलायनो होनदों मा बुफैलायनो होनदों बे आंनि बिनानावखौ ओमफ्राय साला बेटा नों मा फन हरना डिस्टार्ब खालामबाय थादों बेबायदि डिस्टार्ब खालामनायनि खोथा नङा आंनि बिनानावखौ रायनोबा बेबायदि खोथा नङालै मिथिबाय बुलायनायनि खोथा नङा नों सोबखौ सासेखौ बुथारनो बुलायनो दे बुंनाय मा राइस दं नोंहा आंनि संसाराव हाबनो आंनि बिनानावथ' बियो आंनि बिनानावथ' लाजि गैयि नोङो जोंखौथ' बिराद अयथासार खालामदोंमोन दा नों जाफिनबाय नोंनि सनमानखौ नोंनो धंस' खालामजोबना लाबाय फालतु नों लाजिया साला फिसाय गदाय लाग्रा नोङो नोंलाय नों दा मानो नागिरबायदों नोङो एसे जों मानो नागिरदों नोङो फालतुबा सोर जाखो दा फालतुबाथ' जों फालतुखा जों गाज्रिखा जोंथ' सिखिनाय जागासिनो दं दा जों सिखिनाय जागासिनो दं दा जों बिराद सिखियाव दङ जाम्बायाथ' जों जाम्बाबो अगेनबो गाज्रिबो गासिबो गाज्रिखाबो जोङो हपलेस आंनि न'आव थांनानै रायलायो नोङो दम दंबा आं नोंनि न'आव थांनानै रायलायनोबो दरखार गैलिया मिथिबाय सोरनाव फन बुनो आं न'निफ्रायनो बुदों माने एथ'बां सिखोमोन सिफा लोदै मानो बिदि बुखियावनांगौ नोंनि सिगाङाव दिनैसिम गाज्रि भाषा बुङाखैमोन बेवाइफोर मिथिबाय दा बेवाइफोरनि नाम गैया बे नङा दे जों नङा नों जोंखौ लानानै जोंखौ गुइल' गैयि खालामदों दा बेवाइफोर सानसे समाव फस्थायनांगोन नोङो बेवाइफोर सानसे समाव फस्थायनांगोन नोङो बारा गोबाव गैला दिनै मानो फन हरदोंलाय आंलाय मानो हरदों नोंसो हरदों आंनाव आंथ' हराखै नोंसो हरदों फनखौ मानो हरदों मानो हरनांगौ बे फकिला ना सकिला बियो मानो बियो बिनानावखौ रायहरनांगौ बियो बेबायदि नङा डन डिस्टार्बनि खोथा नङा बेवाइफोरनो फस्थायनांगोन नोंनि न'आव थांनांगौ आंहा गाहैनांगौ दरखार गैया आं न'आवनो थाखि न'आवनो थाखि आं दङ आंनि न'आवनो दङ आं रावनियावबो थाङाखै आं थांनोबो नागिराखै रावनिबो न'आव लाजिया नोङो बेबायदि नङा बेवाइफोर नोंखौ गुइल' दोनदोंबा नों रावजोंबो गुइल' गैला नोंनि थाखाय नों गुइल' कनसेस खालामजोबनानै लाबाय आं नोंजों नांलायनो थाङामोन गाज्रि खोथा गोरा खोथा बुंफेरामोन बेवाइफोर नोंखौ दिनै उफाय गैयियाव आङो होननांगौ जाहैबाय नोंखौ सनमान होयोमोन दिनै नों सनमान गोनांमोन खिन्थु नों सनमान गैला मालायनि फिसाय सेग्रा नोङो साला आंनि फिसाय सेदों नों मानो मा जादों नोङो दा आंनि फिसाय सेदों आं मालायनि फिसाय सेदोंबाबो जागासिनो दङ आंबो सेजादों आंबो लादों आंखौ लादों बुलिसो आंनि फिसाया
आं लादों बेखौ बुंनांगौनि खोथा गैया नों थिगा औ आंबो नोंजों रायलायना जेबो लाब गैखाया नोंहा खर'आ जोरत थाबाय रायलायना जेबो लाब गैया